भारत सरकारा जोंनि बर'फोरनि जेंनानि सायाव माबा मोनसे रायलायनांगौबा जोंखौ लेंहरनासो रायलायो। बेनिफ्राय आसाम सरकारा माबा मोनसे रायलायनांगौबा जेंनाफोरनि सायाव रायलायबा जोंजोंसो रायलायो। नोंथाङा बुंबावदों आसाम सोरखारखौ दुखिनानै जे इनफ्रास्ट्राक्चार गैया, स्टाफ गैया, बेफोरबायदि बुंनानै रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो दा नाजा। आंनि मोनसे खावलायनाय, नोंथांमोना बिब्दि रायजो राजाफोरखौ, बर' रायजो राजाफोरखौ मिसलिड दा खालाम। गावखौ रैखाथि होनो थाखाय खायसे आंगु फांगुफोरखौ लानानै खामानि मोनैनि जायगा मोनैनि बे इउबिपिएफ आफादखौ दादों। बे जेबो ओंथि गैया। आफाद दानाया मोन्थाय दं, नाथाय गावखौल' रैखाथि होनायनि थाखाय नङा। मोनसे आफादखौ जुदि सोरजोंब्ला चेलेन्ज नांनो थाखायनो दायोब्ला बे माहारिनि बेसेबां खामानि मावनो हागोन जोंहा सन्देह दं। इउबिपिअआ आसाम सरकार आरो भारत सरकारजों गनायथि मोनजानाय मोनसे आफाद, जायनि थाखाय सरकारा माबाफोर सावरायनो दंब्ला जोंखौसो लेंहरना सावरायो। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों इउबिपिअनि आफादगिरि मनरन बसुमतारी बिथाङा। जोङो 2014 मायथाइनि 18 जुलाइ बे आफादखौ जोनोम होदों। जोनोम होनायनिफ्रायनो बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि रांखान्थि, समाजखान्थि, सोलोंथाइ गुबुन दिगाव जाहाथे दावगानो थाखाय जोङो जोनोम जानायनिफ्रायनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जों बिबोबाय थादोंमोन। बिनाय बेलायाव जोङो नैबे सुक्तिनि दारै थामथि बर' गोजोन गोरोबथानि दारै बेखौ मोनबाय। किन्तु बे आफादखौ दाजेनगिरिनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि गाम्बारु मोसाहारि बिथाङा जिहेथु माखासे भुल मावनायनि थाखाय बिथांखौ जोङो लाखिनो ब्राब्रा नाजादोंमोन, किन्तु जों हादिया, बेखौ सरकारानो बोख्लायबाय बिथांनि माखासे एलिगेसननि थाखाय। एलिगेसनखौ बिथांनो काउन्सिला 6 दान होनायावबो बिथाङा क्लियारिफाइ होनो हायाखैमोन। गतिके बिथांखौ बोख्लायना दोनथ'दों चेयारमेन पस्टनिफ्राय। किन्तु मोनसे आफादा जुदि सोरजोंबा चेलेन्ज नांनो, थाखानाय आफादफोरजों चेलेन्ज नांनो बा सोरजोंबा चेलेन्ज नांनो होननानै दायोब्ला बे माहारिनि बेसेबां मोजां खामानि मावनो हागोन जोंहा बेयाव मोनसे सन्देह दं। जों खौसेथि बर' सुबुं आफाद होनबा जों एसे बारायनानै बुङा। भारत सरकारजों बे गनायथि मोननाय मोनसे आफाद, आसाम सरकारजों गनायथि मोननाय आफाद। भारत सरकारा जोंनि बर'फोरनि जेंनानि सायाव माबा मोनसे रायलायनांगौबा जोंखौ लेंहरनासो रायलायो। बेनिफ्राय आसाम सरकारा माबा मोनसे रायलायनांगौबा जेंनाफोरनि सायाव रायलायबा जोंजोंसो रायलायो। किन्तु गाम्बारु मोसाहारिया ओरैबायदि खालामदों, गावनि चेयारमेन पस्टआ थांनायनि थाखाय बे आसाम सरकारखौ केस होनानै दोनदों। किन्तु गाबोननो जुदि सरकारा बिनि माबाया मोनफिनोब्ला, चेयारमेनखौ मोनफिनोब्ला बिनि आफादा बायना थागोन। थारमाने चेयारमेन मोननो आन्थाल'सो बे आफादखौ दादों बियो। आरो जायफोर मानसिखौ लानानै दादों बेखौथ' जों बुंबाय थाला। थारमाने नंगौ खोथाखौ जुदि गले गले बुङोबा मानसिफ्रा नंखाय सानो, आरो नंखाय खोथाखौ जुदि सोरबा गले गले बुङोबा बेखौ नंगौ सानफ्राङो। नैबे 3 दाननि गेजेराव जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि सोसोनाय समस्ति दानाय बिसायख'थिसिम लांनो नागिरबाय। बे खबर दंना गैया बेलाय? गाम्बारु मोसाहा खबर दंना गैया? बेखौ सोर मावदों? खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादा मावाखैबा सोर मावदों बेखौ? गाम्बारु मोसाहारिया हारसिंल'सो बे गावखौ थारमाने गाव प्लेटफर्म मोननो, गाव बासिनो थाखाय जेरावबो स्पेस मोनैखाय बियो मा खालामदों, माखासे हांगु फांगु आवगोलाव एसे एरायना थानाय मानसिफोरखौ लानानै बे दादों। थारमाने बे अर्थ गैया। थारमाने बिनि हेंथाय दिनै खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रों फिनजाथाय होदों इउबिपिएफनि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर' बिथाङा बुंदों गाम्बारु मोसाहारिखौ बोख्लायनायनि गुबै दायनिगिरिया बिकेडब्लिउएसिआनो। बिकेडब्लिउएसिनि कमप्लेनखौ मोननानैसो आसाम सरकारा गाम्बारु मोसाहारिखौ बिबाननिफ्राय बोख्लायदों। दिनैनि समाव गाम्बारु मोसाहारिया हारसिं नंलिया। गाम्बारु मोसाहारिनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै रोजा रोजा रायजो राजाफ्रा अनसायबाय। दिनैनि समाव बिकेडब्लिउएसआव कालचारेल डिपार्टमेन्टआव 15 लाख रां फैनायखौ राननो थाखायबो 25 रोजानिफ्राय 30 रोजा रां रेजिस्ट्रेशन फिस लादों। बेखौ लानो नाङामोन, बेखौ फ्रियावनो रानना होनांगौमोन। गुवाहाटीआव थानाय हेड अफिसाव थानानै खामानि मावालासिनो सिमेन्ट सापरियाव थानाय साब डिभिजनेलावसो खामानि मावनायखौ गोजोननाय मोनाखै रायजो राजाफ्रा। जुदि मोनसे फिसा खामानिनि थाखायनो हाइलाकान्दिनिफ्राय धेमाजिसिम थांनांगौ जायोब्ला मोननांगौनिफ्रायबो बांसिन खरसासो जायो। जुदि गुवाहाटीआव थानानै खामानि मावोमोनब्ला गासैनिबो सुबिदा जागौमोन होननानैबो फोरमायबावदों इउबिपिएफनि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर'आ। अफिस सालायनो थाखाय मानो सा 9 सुबुंखौ धेमाजि जिल्लानिल' लाखो? बे काउन्सिला गं 22 जिल्लानि दाजानाय काउन्सिल। बेवहाय गासैबो जिल्लानिफ्राय नङाब्लाबो मोन 9 जिल्लानि सा 9 सुबुंफोरखौ मानो सोसनाखै? बे सोंथिनि फिननायखौ इउबिपिएफनिफ्रायनो बिदों इउबिपिएफनि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर'आ। आसाम सरकारा माबोरै मोनथिगौ गाम्बारु मोसाहारिया बिथाङा गाज्रि खामानि मावदों, मा मावदों?
बेफोर खोथाखौ बोरै आसाम सरकारा मोनथिखौ आरो मोनथिनानै माबोरै बोख्लायखौ जुदि काउन्सिलनि कनसार्न गैयामोनब्ला आं मोनथिगौ बियो काउन्सिलनि कनसार्न बायदियैसो आसाम सरकारा बेखौ बोख्लायदों आरो गाम्बारु मोसाहारिखौ बोख्लायनायनि गाहाय दायनिगिरियानो जाबाय BKWC नोंथां मनरन्जन बसुमतारीनिसिम जे नोंथाङा रायजो राजाफोरखौ मिसलिड दा खालाम आरोबाव मोनसे खोथा होनबावदों नोंथाङा जे गाम्बारु मोसाहारि बिथाङा चेयारमेन मासिखौ मोनफिनब्लानो बे गोदान आफादा जोबगोन बे खोथाखौ आङो नोंथांखौ बुंनो सानदों बे खोथाया नंगौमोन जुदियोबा आफाद दानायनि सिगाङाव जोङो गले गले रायज्लायदोंमोन खावलायदोंमोन बै समाव ज' जाफिननो थाखाय नाथाय नोंथांमोना स्कोप होयैनि जाहोनावसो बे आफादखौ दानाय जादों आरो बे आफाद दानायनि उनाव मालाबाबो बे आफादा थाद'नाय नङा जिहेतु बे आफादा हारिनि मोजांनि थाखाय खामानि मावनो ओंखारबाय दा दिनै गाम्बारु मोसाहारि हारसिं नंला बे आफादाव हाजार हाजार मानसिफोरा गाम्बारु मोसाहारिनि मावनाय दांनाय खामानिफोरखौ बिजिरनानै दिनै लोब लोब फैदों आरो जों मदद होगासिनो दङ आरो जों बयबो दङ आरो नोंथाङा बुंदों जे गाम्बारु मोसाहारि बिथाङा हारसिं होननानै नाथाय बिथाङा दिनै हारसिं नंला बै समाव हारसिंमोन जेला बिथांखौ डिग्रेड खालामदोंमोन नाथाय दिनै बिजों रावबो हारसिं नंला बिथांजों हाजार हाजार लोब लोब मानसि दङ इन्टेलेक्सुयेल दङ आसामनि मोजां मोजां इन्टेलेक्सुयेल मानसिफ्रा बिथांजों दङ जे कालचारेल डिपार्टमेन्टनि थाखाय कालचारेलनि थाखाय 15 लाख फैसा फैनानै दंफैयो बे फैसाखौ राननो थाखायबो नोंथांमोना BKWC 2500 निफ्राय 3000 सिम रेजिस्ट्रेशन फिस लादों बे लानायखौ मानो लादों होनना सोंनायाव नोंथाङा मा रिप्लाइ होखो नोंथाङा मानो बिब्दि रिप्लाइ होखो नोंथाङा सासे आफादनि दैदेनगिरि आफादगिरि जानानै बेनि रिप्लाइखौ मानो बिब्दि होखो जों बिब्दि रिप्लाइ मोननांगौ होननानै सानाखैमोन नोंथाङा बुंदों जा सरकारजों माबा मोनसे रायलायनांगौबा UBPO खौनो लेंहरो सेन्ट्रेल सरकारजों माबा मोनसे रायलायनांगौबा UBPO खौनो लेंहरो होमब्ला रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ फोथायोमोन जे बिब्दि खामानि दा माव नाथाय नोंथाङा BKWC नि सायाव बे गोरोन्थिखौ गारनानै जों जेबो मोनथिया जेबो रोङा जोंनो जेबो फोरमाया होननानै मानो बुंखो बिब्दि जाहोननि थाखायनोथ' रायजो राजाफ्रा जों आफाद दानायखौ गनायदों नोंथाङा बेनि सोंनायनि फिननायखौ मोजाङै होनांगौमोन नोंथाङा बुंनांगौमोन बे 3000 आरो 2500 रेजिस्ट्रेशन फिस लानाया गोरोन्थि जादों जाय फैसानि थाखाय जाय थाखानि थाखाय बर' जातिया 25 बोसोर 20 बोसोर आन्दोलन खालामनानै मोननाय बे BKWC नि फैसाखौ थाइसे थाइनै फैसा लानोबो आरोबाव जुदि रेजिस्ट्रेशन फिस होनांगौब्ला बे मा मोजां खामानि जाखो आं बेखौ नोंथांनिसिम थोंजों सोंहरदों जे हेड अफिसआ गुवाहाटीयाव थासेयावबो सिमेन्ट सापरि साब अफिसाव मानो दिनैसिम खामानि मावबाय थादों बेनि सायाव बिथाङा बुंदोंमोन जे सिमेन्ट सापरियाव साब अफिसाव सिगां हेड अफिस खालामनानै अलरेडि इनफ्रास्ट्राक्चार खालामखानायनि थाखाय बेयावनो एसे अफिसखौ खुंबाय थानो गोनां जादों आरो गुवाहाटीयाव इनफ्रास्ट्राक्चारा बिब्दि गैया होननानै बिथाङा बुंनो सानदों नाथाय आं मोनसे खोथा बिथांखौ बुंनो सानदों नंगौ सिमेन्ट सापरिया मोनसे समाव हेड अफिसमोन आरो उनाव बेयो गुवाहाटीया हेड अफिस होननानै नटिफिकेशन फैबाय बेनि उनाव हेड अफिसखौ बानायनो थाखाय थिक खालामदोंमोन नाथाय बिथाङा बुंदों जे गुवाहाटीयाव इनफ्रास्ट्राक्चार गैया गुवाहाटी हेड अफिसाव इनफ्रास्ट्राक्चार गैया होननानै बुंदों बे खोथाखौ आं बुंनो सानदों इनफ्रास्ट्राक्चार मानो दिनैसिम जायाखै आरो जुदि जायाखैब्ला 1,50 लाख मानो गुवाहाटीनि बड'लेण्ड भवनाव बाहायखो आरो बेखौ मानि थाखाय बाहायखो बे जुदि इनफ्रास्ट्राक्चार नङामोनब्ला बे थाखाखौ मानो बाहायखो आंनि बे थोंजों सोंनाय नोंथां पीताम्बर ब्रह्मसिम नोंथाङा रायजो राजाफोरखौ मिसलिड दा खालाम मानो होनब्ला गुवाहाटी बड'लेण्ड भवनाव हेड अफिसनि मुङै 1,50 लाख अलरेडि इनभेस्टमेन्ट खालामबाय इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय बे इनफ्रास्ट्राक्चारखौ बानायनानै दोनदों नोंथांमोना गोसोब्ला गाबोननो बेयाव अफिस खुलिनानै बेयाव अफिस दाफुंनानै अफिसनि खामानिखौ मावफुंनो हायो दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा खालि मोनसे फिसा खामानिनि थाखाय धेमाजियाव थांनांगौ धेमाजि जिल्लायाव थांनांगौ जों बेखौ बाजाया नाथाय काउन्सिला
19टा 22टा जिल्लाजों दाजानाय मोनसे काउन्सिल बे काउन्सिला हाइलाकान्दि करिमगन्ज धुबुरी बङाइगाव बिथिं गलाघाट जेसेबां थाङो बेनि मानसिफ्रा बे अफिसाव थांनो गोनां जायो हाइलाकान्दिनिफ्राय अफिसाव थांनांगौ जायोब्ला 1200 किल'मिटार जायो बेयो साप'ज हमनानै ला मोनसे 10,000 स्किम बे 10,000 स्किमखौ लांनो थाखाय सिमेन्ट हाइलाकान्दिनिफ्राय सिमेन्ट सापरिसिम फैनांगौब्ला मिनिमाम 5,000 खरसा जायो अब्ला बे बेनिफिसियारिया बोरै फैगोन 1200 किल'मिटार्स बोरै फैगोन बेयाव जोंनि सोंनाय बेखायनो आसाम गभर्नमेन्टआ मोनथिखानानैनो बेफोर सुबिदाखौ मोनथिनानैनो हेड अफिसखौ गुवाहाटीयाव जानांगौ होननानै नटिफिकेसन खालामबाय थेवब्लाबो नोंथांमोना दिनैसिमबो हेड अफिसाव मानो खामानि मावाखै बे आंनि सोंनाय आरो अलरेडि आसाम गभर्नमेन्टआ 2021-22 आवनो 9 सेप्टेम्बराव साब्रै सुबुंखौ हेड अफिसखौ कन्ट्रल खालामनो थाखाय हेड अफिसाव खामानि मावनो थाखाय डिपुटेसनाव साब्रै सुबुंखौ एपइन्टमेन्ट होदोंमोन नोंथांमोना दिनैसिम बे साब्रै एपइन्टमेन्टखौ मानो खामानियाव बाहायाखै बे आंनि सोंनाय बे आंनि थोंजों सोंनाय बेफोर साब्रै सुबुंखौ बाहायनानै मोजां खामानि मावलांनो हायो ओरैखाय नोंथाङा बुंबावदों आसाम सोरखारखौ दुखिनानै जे इनफ्रास्ट्राक्चार गैया स्टाफ गैया बेफोरबायदि बुंनानै रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो दा नाजा आंनि मोनसे खावलायनाय नोंथांमोना बिब्दि रायजो राजाफोरखौ बर' रायजो राजाफोरखौ मिसलिड दा खालाम मानो धेमाजि जिल्लानिफ्रायल' 9 सुबुंखौ अफिस सालायनो थाखाय स्टाफ महरै लाखो बे खोथाखौ आं सोंदोंमोन नाथाय दिनै बे काउन्सिला 22टा जिल्लाजों दाजानाय काउन्सिल बे काउन्सिलनि मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय हायाब्लाबो 9 सोद्रोमा लादों 9 जिल्लानिफ्राय नोंथांमोना बे स्टाफखौ लानो हानांगौमोन आरो बे सोंनायखौ आं दिनैसिमबो बेनि फिननायखौ आं मोननो हायाखै आरो बेखौ आं आरोबाव नोंथांमोननिसिम दिनै सोंफिनबावदों जे नोंथांमोना बे 9 सोद्रोमाखौ दा 9टा जिल्लानिफ्राय लायालाबासिनो मानो मोनसेल' जिल्लानिफ्राय पार्सियेल खालामनानै बिब्दि 9 सोद्रोमाखौ लादों बे सोंनायनि फिननायखौ आंनो थाबैनो नांगौ गोजोन्थों 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन